नै बिफा जोंना नानिना रिजाल्टआ मोननोसै पास जाबा मालाय बबे मोजां कलेजाव फोरोंनो हाबावनो बिफा थाखा गैया फैसा गैया होनबालाय आइ आरो आफा आं कलेजखौनो फरायला नामा? नै बिमा फिसाफोरनि सिगाङाव बेफोरबादि खोथाखौ बुंलाबायनो नाङा फिसाफ्रा खोनायोबा दुखु मोनो बिमा बेफोरबादि खोथाखौ दोनदो आं एसे दखानाव थांसै ओइ गुमै बहाय थांनो ओंखारदोंब्रा? बे गामिनि दखानाव एसे थांलां आदै मादै मोनहा न'आव गैया नामा? दंना मादै ना? मा खालामदों मादैयालाय? माथो आदा फैदों दसे जिरायथ' आदा होमबा आं साहा फुदुंना लायनि होनबालाय आदैया जिरायथ'दो दे दे मादै माथो खामानिसो मावदों नै आदै दानसोरां फैदों माथो आदैसो फैदों दे आदैयालाय बहाथो थांनो फैया नोंसिनि गामियाव आंहा सासे लोगो दं नालाय फरायनायाव लोगो मोननाय गोहमैयाबो गोबावसैमोन आदै बिनिखायनो माबोरै दं माबोरै गैया खबर लानो फैदोंमोन आरो नोंस्राबो न'खराव माबोरै दं माबोरै गैया खबर लानो फैदोंमोन आरो आदै रियाया माबोरै दं आदै फरायनायफ्रा बेसेबां फरायनो हाखो फरायनायालाय हायार सेकेन्डारि एग्जाम होदोंमोन दा नैबे सप्तायावनो रिजाल्टखौ मोनगोन आदै पास जाबालाय बबे गोजान कलेजाव फोरोंनो हानो आदै जायगानि कलेजाव फोरोंसै नामा आं आदै दे आदै जायगानि कलेजाव फरायबाबो मोजां गियान मोनथोंसै जायगानि कलेजाव फरायनानै मोजां गियान लानानै पास जाबानो जाबाय गोजानाव फरायनांगौनि गोनांथि गैया आदै जायगायावनो होनाया मोजांसिन आंनिबाथ' दे आदै आंबो बिदिनो सानखादोंमोन जायगानि कलेजावनो फोरोंनो होननानै गोजानावथ' फोरोंहरनो हाखानाय नङा थाखा फैसानिबो प्रब्लेम आंहा दे होमबा साहाया लोंदो दे साया लोंदो दे आदै दे जागोन आदै
दे साया लोंदो दे आदै दे। दे जागोन आदै दे। गुमै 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 बाबा माथो सेंथाराब्रा दहाय ओंखारलांनायासो दाबो फैदोंना फैयाखै जाखोब्रा गुमै गुमै न'आव दंना गैयाब्रा दहाय थांनाया दाबो फैयाखै नामा गुमै गैयाब्रा दे आदै बिदिबा थादो दे आं थांदिनि सम मोनबा मालाबा फैफिनसै। बिदिनो सम मोनबा फैबाय थादे आदै दे जागोन दे। नै माथो आदा मथासो नामाब्रा बिलाय आदा मथा ओरै फैथार मा जाखोब्रा फंबाय मा खालामबाय थादों नों बेयाव हारसिं थानानै फाग्ला फाग्ला जाबाय बे हारसिङै बिदि जिरायबाय थानो मा खालामबाय थादों नों बे सान्दुं थिरावलाय जावरियासो जागोनलायनो मा सेमब्रा भाई माथो मा खबर माथो आला खाला मा खालामबावनो आदा मथा गोदाव सोराव मोनबायलै गारमाफ्रानो बोब्राला जोबनाय मोनबाय मा खालामबावनो बाजैनाव खापसेसो लोंनानै फैनोसै नामा दानो सानथिं बाथिं औ टाइमाबो जालायबायना होमबालाय माथो लेट खालामबावनो थौ समायाबो जाखाबाय थौ बाजैनाव खाफा थौदो बाजैनाव खाफा बेबा बाजैयाबा न'आव दंना गैयालै दंना गैया बाजै दंफैयाबा बाजै दंफे बाजै न'आव दंना गैया जाथ्रा बाजैयालाय जों फैदोंलै बाजै माथो आवसावफोरसोलाय फै जिरायफै औ बाजै दंबा लाबोदो जों बिदा फंबाय सानैजों एसे लोंनोसै दंनायालाय दंमोनहाय दाखालिनो 80 थाखा बाखि दंमोन दे जों बेखौ हरला खाथानसै एकदम होलांखासै जों माला होनांगौ जाखो दाखालिनो 80 थाखाखौलाय मा सिन्थालै बाजै आंना हिन्जावा दिनै अरुण'दयनि फैसा बख'नो थांखादों दा मोनायावनो खावनानै 80 थाखाखौ गाबोन फुङावनो होफैथारगोनलै आं बाजै मा सिन्थालै बाजै हेमेन्द थानाय सरखाराव अरुण'दयबो मोनो माइरंबो फ्रि मोनो जै अरुण'दयनि जै आवसावफोर ओइ बाजै जौआ गुरैसो नामाब्रा दे आदा मथा एबारसो गारमाया रिमिनसिगोन दालाय दे सेमब्रा भाई है दादा मथा गोग्लैगोनब्रा आस्थे खालाम हाब सेमब्रा भाई माथो जौआ गोसा मोनामथारदोंब्रा दे फंबाय दे गोखै दंलै एसे जौआ हाब दासो गारमाखौ स्लिम मोनलायथारबायलै आदा मथा जाग्राफोरबो गैयालै आदा मथा सानासुर बाजैनाव माबा दं खोमा बाजै जेबो गैया जालु जालाफोर एसे सोलाग्राफोर दंना गैया बाजै दंबा लाबोदोलै सोलाग्रा दंबासो मोजां खहाबगौमोन आवसावफोर बाखिया थाब होनांगोनहाय होआबा बोरमाखौनो बोनानै लायगोन थाब होनांगोनलै मोनगोनलै बाजै जोंहाबो एंखुर बायफिननांगौना माजोंथो मोननांगौ एंखुरालाय जौआ माजोंथो संनो खावनानै होफैगोन होनखाबायना आङो बाजै
थाब होफैखा बिमा दै गिलाससे लाबोनोसै नै लांगौ र' नैहाय बिफा गामिनि मिटिं दंमोननो हालमाजिया लेंफैदोंमोन फा मानिथो मिथिंनो बेलाय बोसोराव खनसे मिटिं जाया होनबा बैसागुनि बिनिनो लेंफैदों आरो मा बे फैसा दाहार लानायफोरखौबो होजोबनांसिगौनोहाय बे बोसोरावनो नानिनाबो रिजाल्टआ मोनबा दा एडमिसनासो जालायनोसै बिमा बबेजों मा खालामनांगौ मिटिंखौ खोनासंहैग्रोनोसै बिमा मा सावरायो दे थांनायदो खोनासंहैनायदो आरो मा होनो खिथाफैफिनबानो जाबाय आरो मा उनावहाय गामियावबा मा सावरायगोन मा रायलायगोन फा खोनासंहैबासो मोनथिगोन दा ओरैनो होनबानो जायो नामा खोनासंहैनायग्रोदो थाखाफोरखौथ' होनांखागोन ना माबा मोनसे खालामनानैबाबो नायनोसै दे बिमा ओंखामफ्रा मोनबायबा जानानै आं दसे मिटिङाव थांनानै फैनोसै दे होमबालाय बिफा आं ओंखाम खुरैनोसै बिमा बे गस्ला लाबोनोसै आंसो मिटिङाव थांसै नै गरमाव मानो गस्ला गस्लि गानलांबाय थाबावनो बेखौनो लांदो न' है नोंना बिदि होनसै गरमफ्राव बिमा मा खालामदों ओइ बिमा मा खालामदों ए मिटिङाव थांनाया सफैबायबो औ सफैबाय हा माथो सावरायखो मिटिङावलाय मिटिङावथ' सावरायनाया जाबाय सानबानि गेजेराव गासिबो फैसा सुद लानायखौ होफिनजोबनांगौनो दा मा खालामबावनांगौ आरो ओजों फिसाजोनि एडमिसनबो दङ रायजोनोसो थाखाखौ होनो ना फिसाजोनिसो एडमिसन खालामनो बिराद सिन्थासो जाबाय आं दालाय माथो खालामबावनो सिन्था खालामनानैलाय बैयाव हा बिगानै दङ बेखौनो बन्दक नङाबा फाननो जासिहैनायबानो जाबायना सोरनोबा बेखौनो खालामनांसिगोन नामा होनबा बिमा गाबोन आङो बै फंबाय रनेननावनो हाखौनो रायलायहैनोसै नामा आङो दे सोंहैनायदो सोंनायहैदो ना मा होनो लाबाथ' मोजां फंबाय न'आव दंना गैया ओइ फंबाय न'आव दंना गैया
नै आदा माथो नोंसोलाय फै जिरायफै दे जिराय माबाफोर खौरां खौराङाथ' दंमोनलै फंबाय आंहा न'खराव एसे उसुबिदा जादों दा बिनिखायनो फंबायनिसिम फैनाय जादों हाब माथो जाब्रबलायखो बिपद जादोंलै फंबाय गामियावहाय आंहा फैसा दाहार लानाय दंमोन सुद हिसाबै दा बैसाग मासनि थाखाय मिटिं जिरायो गामियावहाय दाख्लै मिटिङाव बुंबाय फैसानि सुद आसोल गासिबो होफिनजोबनांगौ सानबानि गेजेरावनो बेनिखायनो आंहा एसे दुखुआव दं फंबाय दा बेनि थाखायनो फंबायनिसिम आंनि बे हा बिगानैखौनो बन्दक होनो होननानै फैदोंमोन आं दा फंबाया आंखौ एसे अनहरोबा बिराद मोजां जागौमोनलै फंबाय हाब आदा नोंखौ बोरै मदद खालामनो हाबावोब्रा दाख्लैसो सासे बन्दक होफैनाय बेखौबो लाबावबाय आङो दाथ' राङाथ' आंनाव गैथ'थारा आदा हाखौ मालाय लानानै मा लाब जाबावनो गायग्रा फुग्रा मोननोनो थांला हनै दाहोना रुवाथि बबाव मोनबावनो आंनाव दा गैथ'थारा आदा नों सोरनावबा नागिरदोलै अननानै हाब फंबाय बे खेबसेखौ खुनुरुखुम अनहरबा बिराद मोजां जागौमोनलै फंबाय बिराद गोजोननाय थागौमोनलै फंबाय बे खेबसेखौ बासायहरोमोनबा बे बाराव आंखौ निमाहा होदोलै आदा नोङो आंनाव दा गैथ'थारा आं मालाय बोरै नोंनो हरनो हाबावनो बेबादिबालाय थांनोसै नामा आं फंबाय दे होमबालाय आदा दे आदा दे थाथ'दो फंबाय ओइ बाजै बाजै मानोबा फैदोंमोन आगै ए बाजै आं एसे जौ सोलोंनो लुबैदोंमोन मा लोंफेरा मा गोसो जानानै लोंनो लुबैखो नोंलाय बाजै एसे दुखु जादों आंहा दे होमब्लालाय एसे लोंलांदो दे न' आगै एसे लोंलांदो बाजै ओइ बाजै हा फैसाया बेसेबां जाखो 40 थाखा आगै गाबोन लादो दे आगै मा लोंफेरा मा दुखुआव लोंखो नोंलाय दिनैलाय एसे दुखु जादोंलै बाजै ओंखायनो लोंनो गोसो जानानै लोंबाय आङो मानसिनाव दुखुआ थाखायो आगै होमब्लाबो बांद्राय दालों दे होनबा बाजै थाथ'दो दे आं थांनोसै दे थांदो दे
ओइ बिमा बिमा गैया आफा आइया बाजैमोनावसो थांदों। बबाव मा खालामनो थांदों बेलाय? माथो आफाया दिनै जौ सोफेनानै फैदों नामा? न'आव दङ नामा नोंथाङा? ए माथो दानस्रां नोंथांसोलाय? औ नोंथां। फै फै हाब फै जिराय फै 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 जिराय। दे जागोन नोंथां। मा खालामबाय थादों नोंथाङालाय? नैलै गायनाय फुनाय बोथोर फैलायबाय नालाय दाहोना रुवाथिनि बेथन बेसेबां होनांगौ आरो लोगोसे खामला आरो ट्रेक्टरनि बेफोरनि हिसाब निकास खालामगासिनो दं आं। थिगैनो दङ नोंथां। मावग्रा हिसाबै मावखानांगोन। बोथोरा सफैबाय नालाय मावाबाबो जाया। बोथोरजों लोगोसे खाब जानानै सोलिनाया नोंथां थिगैनो दङ नोंना नोंथां। नोंथांना गायग्रा हाया बेसेथो बुरजामोन? दंनायाथ' गोबाङानो दंमोन आरो गासै 50 बिगासो जायो आरो। ओमफ्राय बेलाय मानसिफोरनि बन्दक होनाय बेखौ लानानै गोबाङा जाबाय आरो दा। आरो दाख्लैसो नै बे आदिमोन बारुआ। आदसा बै आदिमोन बारुआ सिबाय गोनांथारमोननो रांनि। बे समाव आंनाव थाइसेबो रां गैयामोन। बे समावसो बिफैलायबाय सिबाय। जि दुखु मोनबाय आङो। मानसिनि समस्या नोंथां। बबे समाव मा जायो मा जाया, बबे समाव मा गोनांथि जायो बोरै मिथिनो नोंथां? हरनोबो हायासै आङो अन्थाव बाथाव सिबायाखौ। नै खोनासंलाय। नै दासो बारा गोबाव जायाखै। थां साहा फुदुं थां। दे जागोन साहा गोजाबाबो जायो। दे लोंदों नोंथां बिस्कुटबो गैया। ओइ बिमा बिमा हाबाब बिफा बेफोरखौ आं मा नुखो? मानो बिदि जाखो नोंलाय दानालाय? हाबाब बिफा दाना मानो बेबायदि जौ लोंग्रा जाखो नोंलाय? बिमा आंनि गोसोआवसो दङ। नों मा मिथिनो बिमा? बेफोरखौ आंसो मिथिगौ बिमा। जेबो मिथिया आंसो मिथिगौ। आयौ आयौ बिफा मा जाखो मा जाखो मा जाखो? नानि नानि नोमफाय मा जाबाय? मा जाखो आफा मा जाखो? सिखारदो आफा लासै लासै। बहा बेबायदि जौ लोंनानै फैखो नों? दे आफा सियाराव जिरायदो। दाना मानो बेबायदि जौ फेनानै फैबाय थाग्रा जाखो नों आफा? नोंसोर जेबो मिथिया। मादै आदैया मा जादों? जायाखै आदै जेबो जायाखै। आदै फैदों फै। माथो आदा फैदों? फै आदै फै थां सियारलाय थां मा। बाव दोन। जिरायफैदो आदा। बिफा न' सिङाव थौदो थौ। थौ आस्थे आस्थे थौ। थौ आस्थे आस्थे थौ। मादै आदैया मा जादों दिनैलाय? दिनै माथो जौ सोफेनाय नुगारखो आंलाय। माबाफोर उसुबिदा जादों नामा? आंथ' माब्लाबाबो आदैखौ जौ फेनाय नुफेराखैमोन। हाब आदै न'खराव एसे उसुबिदा जादों जोंहा। बिनि टेनसनजोंनो लोंखो ना माखो? बेबायदिथ' लोंफेरलाबायामोन।
होनबालाय मादै रियानाबो कलेजआ एडमिसनखौ लानो हायाखिसै नामा? गैया आदै दाबो लानो हायाखै।